केन्द्रा जाद' दे जा नै अमाया जोंहाना मानैबो नै गुफुरा बुन्दा नै बुन्दि मानैबो समान समान जा दे जा मानैबो समान समान देरदो जा अन्थाव अन्थाव मोजां मोजां जादो नोंथांमोनखौ गासैखौबो लानानै दिनैहाय बे अमा मानैजोंसो स्राय बरायहरनाय थाबाय आरोना बे अमा मानैयासो नोंसोरखौ बरायहरबाय दिनैहाय नै जागासिनो जा जानायनि सम जाबाय सानजौफु टाइम मोजां जादे गिनाङा अमाफोराबो आखल फोरोंबा मानसि बायदि आखल रोङो गियान लायो बन्दि जा दे बिराद मोजां जाखायो साइसनि नै गेन्द्रा जा खथाबो लालायदो माथो नोंलाय आदारखौनो मानैबो मोजां मोजांथार अमाया मासेया लोगोफोर आंहा दिनै ओंखाम जालायनोसै ओंखाम जालायनाय भिडिअ लाबोलायबाय दिनै बेसेबा गोबावजो दाउ बयलार भाजा ओमफ्राय दालि ओंख्रै दालिजों भिन्दि बुद गोथां नै बानलुजों संख्रिजों थुफ्लेनानै जानोसै आं लागायनानै बेखिनियानो दिनै सानजौफुनि ओंखामा बारा बुरजा जाग्रा बानायासै दाउ बयलार भाजा दालि ओंख्रै ओमफ्राय बुद गोथां जानोसै आङो आलुआ गोसाथार आलु फाग्लाया जाजानाय जायाखै जोंहाना रायाखै नामा भिन्दि होनायखौ दालिया मोजां जादोंलै जानो Aduh, kesana. Buat aku lantai siapa? Oh, bangun senang dulu. Macam, kali dia beli kalah. Harus baik. Mau tanggung itu di sini? Oh, belum dah. Kenal. आलु जाना मिथुनानै गुंग्रायसोखौनो फैबाय थाबाय जारलासो जाबाय
बेदरनिसाय बुटखौ जानो मोजां मोनदोंलै आं ओंखामखौ जानो हाला लोगोफोर बेखिनिखौ गारनोसै आं ओमफ्राय नैयाव बेदर दंबावो नै बे बेदरखौ दायो जानो दोनगोन आं ओमफ्राय ओंखामखौ जानो हाला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओंखाम जानाय भिडिअखौ बाय बाय